Guys, welcome back to my YouTube channel guys. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बर हरनाय जाबाय guys. मा होनना बुंनो थांनाय हरनि बाथ्राखौ गोसोखांबाथ' दा बुंसै आरो guys. देखायलांगासिनो नोंथांमोननो भिडिअ खालामनानै जास्ट नैबे बुस्थुखौ ब्रेकफास्टखौ जाग्रोनि मा जादों मा जायाखै नोंथांमोना नुलांबाय थागोन. So guys, नोंथांमोना आंखौ बहा दं होननानै सानदो जेनेबा आङो नोंथांमोना आंखौ बहा दं होनना सानदो देलाय कमेन्ट खालामलाय. एक्चुअली आङो ओरैबायदि डेन्जार जायगायावसो दङ गाइसफोर मिथिबायना नै एकदम तारनि गोजौआवसो दङ आङो नैबे कारेन्ट तार बैथिं सासे दं बिथां ट्रेन्सफर्मायाव सासे दङ ट्रेन्सफर्मायानो थांसिगौमोन जोंना गाइसफोर थारमाने नैबे आं गाखोनाय दंफाङा बायनानै नैबे तारावहाय फैसिनबायमोन खुन्थाया नैबे खुन्थाया बे खुन्थाया देबबायमोन आरोना एसे खेंख्रा जाबायमोन बेखौ दानना होनांबाय आं. ओरैबायदि खहा जादों दिनैनि दिनाव मैया हरनि गेजेराव मा बुंनो गाइसफोर बेनिफ्राय फारसेथिं मा बुंबावगोन दा देखायलांगासिनो नायलांबाय था भिडिअखौ गाइसफोरा मोजाङै मोजां. बिसोर गय फांसे बायबायनि सिख्लायावनो जिराव सिख्ला गेजेरावनो जिराव बेथ' नै बायनानै कारेन्ट तारावनो जिराव ओइसोरनाव थांनि र' गाइसफोर ओइसोरनाव बिसोर पायखानायानो खिनिनो जायगायानो गैयानो नायनि र' ब्र' मा जादों होनदों पायखानायानो गैला सेस नै डिस टिभियानो साफा थांबाय बिस्रा माखौ नायबावगोलै गैला डिस टिभियानो गैला बिस्रा नै एन्टेना सेन्टेना साफा मा बिदिखौ जाना दङ सेस न'आनो गेग्रेब बे गया दाना नङा होमबा लांगौमोन आं बै खान्थाल दंफां बायनानै पायखानायानो सेसनि फिसा मा खिबावगोन दा हाग्रायाव खियाबा उपायानो गैला से माहा थानाय नोंसोरलाय मैया अखा बारहायबाला बारान्दाया ए बेथ' सिया साफा नै बबेनि थिं बबेयाव लाबोखो आयौ मानसिफोर थानायबाथ' मा जागौमोन. खैदाल बायखो नायं नौदाल गया नौदाल थांबाय बेनिफ्राय मा थांखो मोसौ गुलि दिनैया गैला थाग्रा न'आवबो थांबाय नामा थानाय न' थांबायलै आयौ बेनिफ्राय मैया अखा बारहायबा नोंसोर माहा दंमोन न' सिङाव दंमोनब्रा न' सिङाव अन्थाइ न' सिङाव थांदोंब्रा नंगौ मानसिल' नाङासो अन्थाइया खम गिबाय नोंसोरो बेनिफ्राय माहा थागोन माहा मागोन जालायबायलै ओंखाम ओंख्रि संनायफ्राबो नंगौ जेने तेने सुंथाना सिननांबाय बेखौ मैया सोरबा सुंथानानै दोनबायदां ट्रेन्सफर्मायानो एसे खेंख्रा जालायदों बे दंफां बायसिनानै होबाय माबायाव तारावहाय बेनिफ्राय आरो बिथिं अनेक बायदों गाइसफोर बेनिफ्राय नै बिथिंथ' नैबे लामाखौनो बन्द लामायानो बन्द गाइस बिथिं नै एकदम लामाखौनो बन्द खालामबाय बेसेबा गिदिर दंफां बायनानै साफा पुरा सानसे नांखासिगोन बेखौ दा साफा खालामनो आरो बिथिं अनेक जादों देखायहैगासिनो गाइसफोर मोजाङै नायलांबानो जाबाय आयंलाहानावबो देखायहैगासिनो आङो बेसेरा इमान मोजां गयानो नौदालबाय बेनो गाइस दानाय दंफां दानाय बायनायफोराथ' बादानो आरो देखायगासिनो मैया हराव भिडिअ खालामनो नागिरदोंमोन आं खिन्थु मैया हराव भिडिअ खालामनो हायाखिसै आङो गाइसफोर मानो होनना बुंबोला बोथोरा गाज्रिमोन नालाय मैया बेनिफ्राय मा होनना बुङो अखायाबो गारासै अन्थाइ अखा बार फैनानै बेनिफ्राय बेयाव माखासे खहा जादों र' ओइ नै थिंफोरा नुवाखै थिंफोरा माबा कारेन्ट तार सायावनो दिन्दां जाना थालायदों नुवाखै हादारन र' थिं सायावनो माबा तार सायावनो दिन्दां जाना थालायबाय माहायनि गोसा बारहायदों होमबा सानना नायदो आरो गासिबो नै आयौ
साफा बेरे गिदिरखौ जादो आयौ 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 नै बे थिङा बैदिमोन खोमादां एकदम बारजों बिरबोनानै बेयाव दलद थाफैबाय आरो बेखौथ' नै दाखालिसो बानायनाय मोनसे साफा नैबे जेनेरेटर जोंग्रा नङा आरोना जेनेरेटर दङ बेयाव बिस्राबो खालमानसि गयनि फैसाखौ माहाय खम मोनसिगोन गयनि फैसाखौ माहाय खम मोनसिगोन बिस्राबो खालमानसि थांबाय बिस्राबो न' बायदिसिना औ थिङाबो थांमारबायसो नुदों गाइसफोर नायना लालाय बबेनि थिं बबेयाव फैनानै माहा माहा थाबथाहायखो नै आयौ सैथिनिबो गंनै दानांगोनदां गनलांकानि थिङा बेयावहाय बे आसुरित हाजारावनो गोसा नामा बारा होमबा साननानै नाय बुस्थुआ बै माबाथिं थांबाय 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 आसुरित गिलु बालु बारहुंखा फायना थांबाय गाइसफोर ओरैबायदि बिथिं आब' खाथङाबो नायफैदों गोबां सोरहा मा जादों मा थादों खिन्थु बिस्रा जेबो जाथाराखै होनना खोनानो मोननाय जादों आब' नोंस्रा मा जाखो हा नोंस्रा मा जाखो बिसा माबायानो गग्रायानो थांबायनो बे मोनसे न'खौथ' जोङो बारा बावथाराखैमोन गाइसफोर बनायनाया बारहुंखाजोंनो बुखारनायमोन नै दाखालि खेबसे बारहुंखा फैनायाव बुखारजोबनायमोन बेयो आरो एसे मोजांथार गोदानजों माने खाफिनजोबदोंमोन आरोना खिन्थु साफा आरो दिनै बांसिनसो नस्थ' जाबाय आरोना नै बिनि थिङानो बै बे कारेन्ट ताराव नांहैनाया कारेन्ट ताराव नांथाहैनाय थिङा नैबेनि थिंमोन हादारन गोसा बार फैदों होनबा साननानै नायलाय आयौ जलांजोब्बाय नै तारफ्रा बेनिफ्राय जोंहा गुरनु बिथिङाव माबायदि दं एसे खबर लानि र' ओइ मोजां दंना बेखौथ' मा खालामनो हानो लहा बुस्थु ना अन्थायानो माबा खालामनो हागोन ना बारानो मा खालामनो हागोन बेखौथ' थिगानो दं बियो खिन्थु न'आसो थांबाय आरो ना मा बुंनो गाइस उपाय गैया बेखौथ' दानो तारातारि जों बनायनानै खोबनानै दोननांगोन गाइस उपाय गैया रायजोनि बुस्थु नालाय मा बुंनो आरो बेनिफ्राय बै मेन न'आबो माबायानो माबायानो मा होनना बुङो माबा गैलामोन ना रिजिं थिंदों खोबना दोननानै माबा खालामदों उपाय गैया गाइस नै साफा रिजिङानो थल्ल' थांबाय आरो बेयो गजाल दोननायखाय बेखौ माने बुखारनो हायासै बारा बै तारजों खानायफोरखौथ' साफा लांजोब्बाय अबस्था गाज्रि गाइस अबस्था गाज्रि उफाय गैया मैगं बारिखौथ' बादानो हो थानाय न'फोरानो नुवाखै माबायदि अबस्था जादों अखा गब्लंजोब्बाय अन्थाइ गब्लंजोब्बाय बेनिफ्राय दाखालि गाइसफोर मा होनना बुङो आं माने मोनसे पस्ट होनानै बुंदोंमोन जोंहा जिहेतु बिबनां जोंहा दार्लिंनि बिनानाव जायो गैला होननानै आं मोनसे पस्ट होना होदोंमोन ना बेबो गैला मा जाखो मा थाखो जेनेबा मा जाखो मा थाखो माने 4 बोसोर जाबायमोन ना बेमार जानाया जदिया 4 बोसोर 3 बोसोरसो बेमाराव गोग्लैनानै दंमोन आरोना बेनिफ्राय बेमाराव गोग्लैना थाबायबा दा मा जाखो मा थाखो जोंबो नायहैस'नो हाया जि बोसोरसेनि सिगां थांनोमोन नामाथाय जों खनसे बेनिफ्राय थैबाय थैनायालाय माथो बुंनो आरो बेनिफ्राय थैनायनि सिगां
सप्तासेबो नङा दां सानब्रैसोनि सिगां जोंहा दार्लिंजों फन रायलायदों बिनानाव बिब'जों फन रायलायदों ओरैबायदि हामा नांबायना गाइसफोर मा होननानै बुंनो आं गुमैजों आब'जों रायलायनो ओरैबायदि गोसो आब'नि नम्बरखौ हर वाट्सएपआव मेसेज गेलेनाय मा मेसेज हरनानै बुंहरदों आरो बिब'नि नाम्बारखौ बिहरदों थारमाने मबाइलाबो एसे हामा जाबायमोन दां बेहा ओमफ्राय मबाइल नाम्बारा डिलेट जाबायमोन खोमानो बिब'नि नाम्बारखौ बिहरनायमोन आधा घन्टासो रायलायबाय दा बिब'दों बिनिफ्राय नै साननै सानथाम थानानै बेलेगसो खोनाबाय थांनोबो हायासै आंबो बेलेग जायगायाव दंमोन ओरैबायदि बिजि मा बुंनो खामानि मावनो थांदोंमोन आं प्राय न'निफ्राय 18 किल'मिटारसो गोजानाव उपाय गैया नायहैनोबो हायासै मा खालामनो आरो बिराद दुखुयै खस्थ'यै थैलांबाय बेचारा